हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों सावरायनो लानाय जादों फैगौ मेट्रिक आनजादनि सोमोन्दै एबा 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादनि सोमोन्दै जायफोरा मेट्रिक आनजाद होगोन आरो बिथांनि न'खर आरो बिथांनि खाथिनि न'खर एबा नाइबार्स बिथांमोननि सोमोन्दै बेयाव फंनैसो मेसेज होनो लानाय जादों। दा बेखायनो जायफोरहा मेट्रिक केन्डिडेट दङ एबा जायफोरा मेट्रिक केन्डिडेट होगोन खाथियाव दङ बिथांमोनहा खोनासंनानै लानायनि गोनांथि दं आरो जायफोरा गैया नोंथांमोनहाबो बुंबानो जाबाय बाहाय। आरो जायफोरहा खोनासंनो गोसो गैया नोंथांमोना खोनासङाबाबो जागोन आरो मिथिखानाय बाथ्राफोरबो जानो हागौ, ओंखायनो नोंथांमोनहा खोनासंना लाग्रोदो। दा बेवहाय बुंनो नागिरनाया जोंना नुनो मोन्दों 2024 मायथाइनि देग्लायनि जेनाखि मेट्रिक आनजाद बेयो जोबोद गोब्राब आरो जोबोद खस्थ' जानि गेजेरजों सफैबाय आरो फैयै फैयै बेयो से दानानो गैलिया, जोंना 11 मेआवनो जाहैसिगोन। बेनिखायनो दा बे समाव नोंथांमोननि सिगाङाव बुंनो गोनाङा बे सिगाङाव जोंना कभिड-19 एबा कर'नानि थाखाय बिथांमोनहा क्लासआ गेप जाबोदों, बेथ' बयनिबो मिथिखानाय बाथ्रा। नाथाय बिनि उनावहाय जोंहा नेक्स्ट फैबाय जेलाना कभिड-19 जोबनायनि उनाव जोंनाव इलेक्सन फैदों। इलेक्सनाव जोंनाव गोबां गलमाल जानानै थांबाय आरो बिनिफ्राय दान्दिसे सिरि थानायनि उनावहाय रिजाल्ट मोनखांनानै आरोबाव फिन नेक्स्ट एसेम्ब्लि इलेक्सन जोंनाव दाख्लैसो जाना थांबावबाय आरो बेयावबो गोबां जेंना जेंथोफ्रा फरायसाफोराबो मोगा मोगि जाबोनो गोनां जाबाय। दा बेयाव गोबां जोंनाव रायलायनाय बिनि खुगा बायदिसिना बबेबा मोनसे गेदेरफोरनि जाथाय बेफोरनो गासैबो स्टुडेन्टफोरनाव रिफ्लेक्ट खालामबोगासिनो दङ। दा बेखौ जोबजोब्बाय, दा बेयो कमप्लिटलि थांबाय। नाथाय बिनि उनाव जोंनाव आरोबाव मोनसे बिसोरनि सायाव मोनसे बिराद गिदिर जेंनाया फैगासिनो दं, बे जाहैबाय बैसागु। दा बे बैसागुआवनो जोङो आरो गाजा गोमजायै जों फालिनो मोनगोन बे देग्लायनि बे बैसागुखौ। नाथाय बेखिनि समाव जायफोरा मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोनहा बे बैसागुजोंनो मोगा मोगि जानानै आनजादखौनो होनो गोनां जानानै दङ। जेरै बैसागु जाजेननाय समाव एगजामनि सिगां फरायनांगौ, बेनिफ्राय जेब्लाना मेट्रिक एगजाम जाहैबाय थागोन अब्ला बैसागुनि लास्ट जाहैगोन। दा बेखायनो बिराद गिदिर जेंनायाव गोग्लैनानै दं बिथांमोनहा। दा बे जेंनाखौ बासायनांगौआ बिथांमोनहा गावसोर हारसिं नाजाबा हाया, जोंबो नाजानांगोन, न'खराबो नाजानांगोन, समाजाबो नाजानांगोन, जिहेथु बिनि थाखाय बुंनाय जादों। दा बाहाय खोथाया जाहैबाय फार्स्टआव बिथांमोनहा गामि गामि जिहेथु जोंहा फांसन खालामो, फेस्टिभेलनि माखासे रंजाथाइ फोरबो फालियो, दा बेफोरनिफ्राय जानगाराव थानो नांगोन फरायसाफोरा। बेयाव थाङैयानो साबसिन। मानो होनबा देग्लाय जुदि बेयाव थांनानै गावबागावनो बावगोमाहैयोबा माने फुरा कमप्लिटलि फरायनायनि मिनिङानो जोबहैगोन। मानो होनबा मेट्रिक फेल होनबाथाय आरो बे खोथायानो लाजाला। जिहेथु बेखायनो नैबे बोसोर बारग'बानो नेक्स्ट बोसोरनिफ्राय जेसेबां रंजानो गोसो रंजानो हानाय जागोन। बेनिफ्राय नंखायनो न'आव थानायनि साबसिन, न'आव थानानै फरायनाया साबसिन जागोन। जिहेथु जोङो जोंनि गुबुन गुबुन गामिफोरनि समाजनि जिहेथु नेमखान्थि बेखौ जोङो बादा होनो हाया एबा रावबो बादाबो होनो हाया, लायाबो। बेखायनो गावबागाव जायहा आनजाद होगोन बिथांमोनहासो सिनसियार जानो नांगोन। आरो बिनिफ्राय मोनसेया जाहैबाय जोंनाव समाजाव नेमखान्थि बायदियै जोंनाव बैसागुआव गोबां लोंनाय जानायजों जायो, न'खराव जायो, बयनावबो जायो। बेखौबो जोङो समाजनि नेमखान्थि हिसाबै गारनो हाया। नाथाय बे बेलायाव जायनि न'खराव मेट्रिक केन्डिडेट दङ बिथांमोनहा बै न'खरा जाहाथे सांग्रां जाना थायो बेखौल' बुंनो नागिरदों। जिहेथु लोंनाय जानाय सोलियोबाबो सानावनो जायो बिथांमोननि न'खराव, बेनिफ्राय मोनानि समाव एबा बेलासिनिफ्रायनो बिथांमोननाव जौ लोंनानै जानाय रंजानाया जाहाथे स्टप जायो बेखौ नायनो नांगोन। आरो जायफोरा गामिनि रंजाग्राफोरनो जायनि न'खराव मेट्रिक केन्डिडेट दङ बिथांमोननि खाथियाव एबा बिथांमोननाव जाहाथे हर थौलायलायनाय रंजानाय एबा सानथ्राव हरथौ रंजानाया जाया। मानो होनबा बे रंजाग्रायाथ' रंजागोन, फरायग्राया फरायगोन, बे बाथ्राखौ जोंनो गोबाङानो सानफ्राङो। नाथाय बे नङा। जोंनि फरायनायनि बेलायाव गथ'फोरनियाव खोमायाव जा हाबो बेनो मोनसे जोंनाव एफेक्ट खालामनानै होयो। बेखायनो जोंनाव खाथियाव रंजागोन, जाजागोन, न' खाथियाव बायदिसिनायाव जागोन, न'नि सिथ्लायावनो जागोन, बेयो न' सिङाव थानानै फरायनो हागोन बे नङा। जेसेबां दावराव जागोन न'आव बायदिसिना रायलायनाय बेयो फरायसानाव हाबजोबगोन, बेखायनो बेयो हानाय नङा। दा बेखायनो बे खामानिखौ मावनायनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। जिहेथु बे फरायसाया फैगौ मेट्रिक एग्जामखौ गाहामै गाहाम पास जानो नांगोन। दा बेनि थाखाय आरोबाव माखासेया जाहैबाय फरायसाफोराबो गोबां सिनियर जुनियर लोगोफोर थायो। बे लोगोफोरा जाहाथे बैसागुनि समावहाय बेरायफैगोन, खाथियाव फांसन जादों, बायदिसिना जादों, हाबलांगोन। दा बेखौबो खालामनो मोननाय नङा, बेखौबो खालामहोनो नाङा। जायफ्रा मेट्रिकनि केन्डिडेट बिथांमोनहा लोगोखौ बुंनो नांगोन जे सिनियरफोर दंबा बिथांमोनहा हाबलाङो बायदिसिना
एसे एनै बैसागुनि रंजालांनो लुबैदोंबा बिथांमोनखौ बुंनांगोन जे एग्जाम खाथि जाहाथे नेक्स्टआव फै एबा सानाव फै मोनायाव दाफै बे बाथ्राखौ बुंनांगोन। बेनिफ्राय आरो माखासेया जाहैबाय जोंना दंबावो गोबांथार जों बेफोर बाथ्राखौ साननो नांगोन जे जोंना गोबां बैसागुआव जोंना न'खरनि थांलाय फैलाय खालामनाय हुदाया जोंना जायो रंजाथाइ फोरबो हिसाबै आलासि जानाय बायदिसिना जानाय। दा बे बेलायाव मेट्रिक केन्डिडेटनि न'खरनियाव गोबां धुमदाखाल आलासि जानायाबो बन्द' जायोबा बिराद मोजां आरो दा बेखौबो खावलायहरनाय थादों। दा बेखायनो आरो खायफाना न'खरनि मानसिफोरानो जोंना लोंखायो बयबो जाखायो आंना फिसाज्लायासो फरायगोन नाथाय आंहालाय लोंगोन बा जागोन आंहा रंजागोन बे नङा। बेखौबो साननो नांगोन न'खरनियानो जुदि सांग्रां थायोबासो बाहेरानाबो हानाय नङा। बेखायनो न'खरनि मानसिफ्रानो बेखौ सांग्रां खालामनांगोन आरो। नाथाय बे नङा सोरबा आलासि सोरबा गामिनि रंजानो फैनाय समाव बिथांमोनखौ रायनानै बायदिसिना बुंनानै लाजि फोनांनानै खालामोबा बे गोरोन्थि जागोन। मोजाङै बुजायनानै आरो सिगांनिफ्रायनो बेखौ रैखाथि होनांगोन जाहाथे गथ'नि फिउचारा मोजां जायो। दा बिनि थाखाय बुंदों मानो होनबा आरो गोबाङानो जोंनाव साननाय दंबावो जोंनाव कर'ना एबा कभिड-19नि थाखाय जोंना मेट्रिक एग्जामा लुज जागोन रिजाल्टआबो इजि जागोन बे बाथ्राखौ गोबाङानो गोरोन्थि साननानै थायो। दा बे बेलायाव बे नङा कभिड-19नि थाखाय एबा कर'ना जानायनि थाखाय मेट्रिक एग्जामा लुज जागोन बे नङा बेयो जोबोद मोजां फरिखायैनो जानानै थांगोन जिहेथु बिनि फोरमानखौ जोंनो मोनदों। मानो होनबा बे जाहैबाय मेट्रिक केन्डिडेटफोरनि दानि मेट्रिक होगोनफोरनि जेसेबांनाखि सिलेबास दं बेखौ कर'नानि थाखाय एक्सकिउस होनो थाखाय 30% सिलेबास दाननानै होखाबाय। अब्ला 30% सिलेबास दाननानै होखाबायबा माखासे 70%नि ल'खासै फरायनांगौआ बेखिनिनि थाखाय होखाबाय जिहेथु बियो स्ट्रिक्ट जागोन। आरो जुदिअ लुज जायोबा गोबाङानो गासिबोआनो पास जाजोबोबो अब्ला बियो बांसिन डेन्जारासो मानो होनबा मेट्रिकआल' पास जागोन नाथाय बेनि एफेक्टआ एडमिसनाव जागोन। एडमिसनाव बेयो जाहैगोन मानो होनबा जेनेरेलि एग्जाम होनानै जिहेतु पास जानाय केन्डिडेटफोर सिगां बोसोरफोराव बिथांमोनानो एडमिसन लानो थाखाय ओरैबायदि थान जायहा पार्सेन्टआ मोजां बिथांमोननि थाखायल' अपेन जायो कलेजफ्राव बा हायार सेकेन्डारिफोराव। दा नाथाय जुदि जुदि गोबाङानो पास जायोबा बेयो एडमिसननि थाखाय एडमिसन लाहोनाया ओरैबायदि जाहैगोन माने बेयो रायलायथावला आरोखि मेला बादि जाहैगोन मोनफ्रोमबो कलेजावनो। नाथाय मोनफ्रोमबो कलेज एबा हायार सेकेन्डारि स्कुलफोरा बेबायदि केपासिटि थाया। दा बेखायनो एडमिसननि बेलायाव गोबां सेलाय बेलाय जाहैगोन। दा बेखौ नोजोर बोनानै गोबाङानो दा सिनसियार जाखानांसिगौ आरोखि बिराद पार्सेन्ट बुरजा लाखिनानै फरायनो हानाय बा पास जानो हानायखौ नायखानांसिगोन जाहाथे बै नेक्स्टआव एडमिसनाव जेंना जाहैया बिनि थाखाय। बेखायनो गोरोन्थि साननो नाङा मालाबाबो इजि जागोन एबा पासआ जाखाजोबगोन बे नङा। पास जाजोबोबाबो बयनिख्रुइबो डेन्जारसिनसो जानानै दङ सिगाङाव। मानो होनबा पास जाबाथाय बे जेंनाया जाहैखागोन बेखौ जेला नाजागोन अब्लानो मिथिहैगोन। दा बेखायनो दानिफ्रायनो सांग्रांथि लानो नांगोन। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन नोंथांमोनाबो फोरमायना होबानो जाबाय बुंबानो जाबाय गावबा गावनि न'खर गावबा गावनि बाय बाहागि दङबा आंनि रावखौ नोंथांमोना हमनो हाबाय जानांगौ नोंथांनि रावैनो बुंबानो जाबाय बेखिनि एसेनोसै गोजोन्थों।